जों नङै मानसिफ्रा जोंनि मोखां नङै मानसिफ्रा बेखौ जों बयबो मिथिगौ जोंहा बान्दा जादोंमोन जोंहा गोबां हेरिटेज दं जोंहा गोबां लेगेसिसफोर दं जों जेरावबो खमि नङा जोङो जे इसोरखौ फुजियो गोसो सिंजों फुजियो सा सायाव नोंथांमोना जेरैहाय जिसु ख्रिस्ट'खौ जिबन होग्रा बासायग्रा होननानै गोसो सिङाव साननानै लाबाय आरो बे जि साननानै लाबाय बे ओंखारा बेखायनो आफा इसोरा जिसु ख्रिस्ट'आ नोंथांमोनजों लोगोसे जोंनि सुबुंफोराव हारि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो मानसिफोरखौ बासायगोन रैखा होगोन माबा मोनसे बिपद फैदोंब्ला माबा मोनसे आद्रा जानानै थादोंब्ला बे आद्राखौ सुफुंगोन बिपदनिफ्राय जोंखौ रैखा खालामगोन जोंखौ जेरैबायदि बुंदोंमोनखि जोङो इसोरखौ फुजिनो गोनां गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि मानसिफ्रा जि इसोरखौ फुजिदों सोरबाया शिबखौ फुजिदों शिबखौ ओरैबायदि फुजिदों बांला जोंनि खोथाखौ नोंथांमोना मिथिगौ गोबां जोंनि मा होनो हेरिटेजफोर जों दाबो नुयो दाबो जोंनि लेगेसिसफोर दङ सारा भारतबर्षआव 5,000 years 10,000 yearsनिफ्राय लानानै गतिके जोंहा बेखौ दाफुंनांगौबा जोङो इसोरनि अननायानो गासैबो इसोरनि सायावसो बिदिनो माया जों नों बे जाम्फैयाव जुदि थाङो खौथि मिलियन ट्रिलियन अन्थाइ दङ मोननै अन्थाइजों मोनसेयाव गोरोबा मोननै अन्थाइया गोरोबनाय गैया बाहाय इसिबां मानसि दं जोङो दिनै 8 बिलियन मानसि सारा पृथिबियाव सानै मानसिनि मोखां गन्थं आखाइ आथिं एखे गैया जोङो बुङो 7थाल' रं दङ 7 कालार्स नङा होमबा खिन्थु नोङो ओरैनाय बे बिफां लाइफां नैबे गोथां नैबे गोमो नैबे गुफुर नैबे गोजा बबेबा गोजाजों गोजा नोङो नायबाव मिलायबावा बे बिफांनि बिलाइया गोथां बैनियाबो गोथां बैनियाबो गोथां फाख्रिनाबो गोथां खान्थालाबो गोथां थाइजौनाबो गोथां गयनाबो गोथां खिन्थु नों नाय गय बिफांनि गोथांजों फाख्रि बिफांनि बिलाइनि गोथांजों एखे नामा बे जाहैबाय प्रभुनि सोरजिगिरिनि माया बेयो मालाय गावनि गोसोजों दादों जों दा बेजों थांनो रोंनांगौ प्रभुनि अननाय प्रभुनि जि थोननाय बोसोन बेजों जों आगानो रोंनांगोन नोंथांमोन बयनोबो गोसो सिंनिफ्राय जोंनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ लेंहरनानै नोंथांमोनजों नुजाफैनो मोननाय आरो आंखौबो लेंहरनानै नोंथांमोनजों नुजाफैनो मोननाय बिथांखौ लेंहरनानै नुजाफैनो मोननाय आरो बे सुबिदाखौ होनायनि थाखाय आं गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय I thank Reverend Dr. Hatter and Reverend Dr. Gilbert for taking so much time to reach here. This is one of the remotest area in the country. This is just like a forest. It's a just nearby Bhutan border. Bhutan border means Bhutan is Himalaya. That's a foothills. We are now on the foothills of Himalaya. So thank you so much for working for our people, poor people, illiterate people. Thank you so much.